जोंहा मेकआप फुनगासिनो नै आंखौबो बै एक्ट्रेसखौबो मेकआप आर्टिस्टआ गोजाननिफ्राय लाबोनाय सोरमा नांगौबा खबर हो होगोन सोरबाफोर नांगौबा खबर लाबानो जाबाय बेस्थ'जों हारसिं देलायदों नै सेकेन्ड एक्ट्रेस नै खेबथायाखै मेकआप मेना एक्ट्रेसखौ देलायहोदों कमिउनिटि अन जाफिनबायलै दाउला गोजा प्रडाक्सनाव सिख्लाफोर मेकआप गागासिनो बिथाङा हिर' जागोन नैबे जाहैबाय मेकआप मेन नैबेबो सासेबाव आरोबाव हिर'इन मेकआप खालामजागासिनो मेकआप खालामदों एलबामनि एक्ट्रेसखौ मेकआप होगासिनो नै दा शुटआ जासिगोन बेनिखायनो जोङो लकेसनाव फैबाय जन्था कलेज दरखं मोखाङाव औ बे बिथां बेग बानायानो मेकआपमेन बिथाङा साइडआवबो रल लाफादों जोंहा सोलोंगासिनो दायो नै दसे रेस्ट लानानै दा ओंखाम जादों ओंखाम जागासिनो बिथांमोनहाबो ओरैबो जादों एक्ट्रेसमोन दा शुट सोलिफिनबाय नै जोंहा मेकआप फुनगासिनो नै आंखौबो बै एक्ट्रेसखौबो मेकआप आर्टिस्टआ गोजाननिफ्राय लाबोनाय सोरमा नांगौबा खबर हो